जेसेबांनो हास्थायनाय थायो जिउआव एसेबांनो दुखुआबो थायो। जायनाव हास्थायनाय गैया बिनियाव दुखुबो गैया। जों जायखौ जेखौ बांसिन मोननो लुबैयो बिनि सायावनो बांसिन दुखु मोननायबो थायो। दुखु आरो सुखु मोननैबोथ' सुबुंनिनो जिउनि आंगोसो नङासै? बेबायदिनो दुखु आरो सुखुजोंनो समफोरा माब्ला थाङो माब्ला फैयो जेबो गुमुरखौनो मोननो थाङा। नाथाय जेब्लाबो थांनानै थासान्दियाव दुखुनि अनगायै सुखुखौ मोननो लुबैयो बयबो सुबुंफोरानो। सुखुखौल' बहाथो मोननो नागिरमालाय, दुखुखौबोथ' मोननांगोन ना। दुखुआसो सुबुंनो लामा दिन्थिनानै होयो, गाव जि थासारियाव दं बेखौ फोरमायो। गावनि जिउखौ गोजोन लामाजों दैदेनलांनो थाखायबो दुखुआनो लामा दिन्थिनानै होयो, फोरोंनानैबो होयो।